हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाहैबाय। नोंथांमोननि सिगाङाव आंनि आलु गायनायखौ देखायनो नागिरदों। होमबा लोगोफोर नायलांदो। आलु बेनो नै जोंना लोगोफोर। बेखौनो दा बुंनो नागिरदों आङो। आलुआ बेनोमोन, न'आव जायगा गैयिनि नैबे न' बानायनो हायियावनो गायनानै दोननाय। दा बेसेबां मोनो बुरबासो मोनसिगोन। खावसे बुरबाय लोगोफोर, नै दंबावो दंनायालाय मेरला दङ। नै बुरिया मेरला दं, नै बुरबावनांगौ। हारसिङै रावबो गैखाया। आलुआ बेनो नै जोंना गायनाया। जाखिनि बेनोसै। लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनोसै। बाय बाय।